ओइ आसोल औ आसोल मा खालामदोंब्रा बा माथो टावेलजोंसो माबा खर' हुगारगासिनो फै हाबबो नैबेयाव जिराय दे जागोन दे मा खोथा लाना फैमोन माबालै आसोल है आंना बे गोसोथोनाया खारबायना खारबाय सोरजों है माबा कालि फुजानि माबा देवा हेपि देवालि ना मानि बम बिलाबाय थानायाबोलै होआ होनदोंमोनलां बे सिख्लायानो बमखौलाय नों सिख्ला जाना माबोरै गावलाबाय थानांगौब्रा मालाय सेंग्राफोर बायदिसिनासो गावो होनना बुंदोंमोन औ बेखौनो नों आंनो बम होआबालाय आं दिनै नोंजों बेरायखाब होनना थांनायामोनलै होद दा बिनिनो माखासे फुटेज लाना फैदां माबा फुटेज माने आंनाव बायदिसिना रेकर्ड दंमोन नालाय बेखौ जायाबाबो जानाय खालामनानै इडिट खालामनांगौ नोङो जागोन दे आं इडिटखौ खालामनो हागोन नाथाय रांखौ एसे बुरजा नांगोन दे होगोन दे बेसेबां नांगौ नोंनो मोजाङैल' खालाम जाहाथे मानसिफ्रा नुनानै बियो ओंखारनो हायो बिदि र' दाथ' आं थांनानै फैबाय र' माला दे नाय एबार आलासिफ्रा नों आंखौ खालामदो ना नोंहाबोथ' गोसो दंमोन बिसिनिया मानो बमनि फाग्लि नङा आंना मानो बिदि बमनि फाग्लि जाबाय एक्सुवेलि सिख्लाना सेंग्रा बेलाय आं गोसोथोनायाला होद गारदों मोजां जादोंलै बोरैबा हाबा लाखांनायनि उनावसो खर' गरम संख्रि बानलु बिहरालासिनो बमल' बिहरबाय थाथोंसै थिगानो जादोंलै होमबाबो हगारथारगोन आं बेखौ साला आंखौ जेरैबायदि ब्रेकआप खालामदों आंबो नायथारो बेखौ अ मोनफैबाय फै थाब थाब इडिट खालामनांगौलै गामसायाव सिथेबना लाबोदोंब्रा आंबो मेम'रिखौ